Guys, sorina थांदो मोसौ हैनो थांदो जरिना टेक्लिटे आंदो मोसौआ नै बेरेफुंजा गोजां बोथोराव जि जारलाखा सोरनाबा सोरनाबा मोसौ हैनो मोननाया जि मोजांखा दा गोजां बोथोराव जि खस्थ' माने होदो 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 हो होनो आरो मासे बिमाखौ बुफैलै होना हो साफायदो माने जरनाया मोसौखौ हैनाया फट' साफायनो लायो बिराद नुजानो लुगैयो बिराद भिडिअ बानायग्रा जागोन खोमा जोंहाबो देनां होर जरनाया रिल्स ब्लग बानायग्रा जागोन खोमा देरबाथाय हाग्रा बारि बारलांनांगौ मोसौ हैनायाबो निहिर सिग्लाबजोबो गुसुथार ओरैनोबा अय्य खाथियावनो बेसेबा गिदिर बयलार फार्म बानायगासिनो दङ जाथ'वाखैनो एसे गोबाव थख' खाबानो जासिगोन आरो दासो दुब्लि मोनसिगोन बे मोसौ हैनै थांनाय लामा सेरावनो अमा फिसा नुयो गाइस नोंथांमोननो सोरनोबा नांगौबा लानो हागोन अमा फिसाया बाव थांखोलै अमा फिसाया गैला इयाव न'आव थाहैबाय खोमा बिमा गोजा दं बिमायाल'सै अमा फिसाखौ मालाबा देखायसिगोन आं गाइस नोंथांमोननो अमानि बागान नों मा होनदों गन लादे नै आयौ जाला गोलैगारबायलै खनसे गोलैफिननाय नायनियाव इयाव भिडिअ देखायनि खेबसे देलाय गोलैलाय खेबसे दे मोजां नुनायनि रागा जोंबाय होसो फिसाखौ खोख्लैहैदां फिसाखौ इखौ गानाङा गोलैगोन